जेसेबांनो उफ्रा बिसायख'थिया खाथिसिनाव सौफैदों एसेबांनो 22 नं खख्लाबारि बियाबाव राजखान्थि हान्जानि बेजों बे हाब्रु सारलायनाय सोनखारिलायनाय नुनो मोन्दों। ओमफ्राय ई फैसाखौ फरनथाया गाव लाखिनानैसो उनावसो होदों फैसाखौ। बे समाव राजखान्थि हान्जायाव जगदान होनायखौ लानानै सोनखारिलायनायखौ नुनो मोन्दों। बिपिएफआसो गामि गामि न'खर न'खर थाखा राननानै मानसि बायो नाथाय जों बेबायदि बायबोआखै। थांनाय 25 मे 2022 इङाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय रान्दुनिपारा गामियाव बिसायख'थि फोसावदिं फोसावनो थांनाय मोनसे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया मेल लादोंमोन। बे हाबाफारियाव जयनिं हाबाफारिबो लाफानाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो सानै बिपिएफ राजखान्थि हान्जानि सोद्रोमाखौ बिहु फालि आरो 1000 रां होना बरायना लादोंमोन होनना राबां प्राइमारि कमिटि बिपिएफनि जानानै खौरां मेलनि गेजेरजों बिपिएफनि सोद्रोमाखौ थगायना जगदान खालामदों होनना अजद दैखांदों। बिथांमोनहा इउपिपिएलनि मेलाव फैयाखैमोन होनना फोरमायदों। ओंखायनो आं बुंनो नागिरदों नैबे बिपिएफनि फाव फान्दायनायाव बे आइजोफोरा हरनि गेजेरावनो सोलायनानै जोंखौ बेफोरबायदि स्टेटमेन्ट होदों। बेयो नंखाय बाथ्रा। बेयो जों माब्लाबाबो बेनो फैसाबो होआखै आरो जों बेखौ जबरदस्ति खालामनानैबो जों लाबोआखै। गुबुन फारसे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आइजो गांखंनि आफादगिरि बिना गयारिया बेनि सोमोन्दै खेंफेरथि होयोदि बै आइजो सानैया गावनो गोसो जाना इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान होफैदों। दा बेयाव हरनि गेजेरावनो सोरनि फाव फान्दायनायाव दा बिथांमोनहा जोंखौ उल्था स्टेटमेन्ट होबाय जे फैसा होदोंमोन नाथाय बे नंखाय बाथ्रा। जों रावनोबो फैसा होआखै आरो जोंहा बेबायदि हुदा गैया। हरनि समाव सोरनि फाव फान्दायनायाव बिथांमोना उल्था बाथ्रा बुंबाय। बे नंखाय बाथ्रा। जों रावनोबो फैसा होआखै। जोंहा हुदा गैया। बिपिएफआसो गामि गामि हाबनानै फैसा होना मानसि बायो। फैबावबाय आरो जिएसपि फैबावबाय। जोङो थोजासे जोंनो थाखाय दंखायोखा। जों मानो बायलायनांगौ? बायनांगौ खोथायानो फैया जोंहा। फैसा होनानै सोरखौबा लाबोनांगौनि खोथायानो फैया जों। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय मोनसे खौरां। नायगिरि रायजो राजा आइ आफानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरबाय। दे नोंथांनि बे कुइसना माने आं बुंनो नागिरदों जे खख्लाबारियाव बबे खनायाव सोर बिपिएफ माबा बेफोरखौ जोङो आं सिनायजोबा। माने मानो होनोबा बयबो सोरनिबा मिटिङाव बिपिएफनि लेंबाबो थाङो, इउपिपिएलनि लेंबाबो बयबो थाङो। सोरनि मोखाङा सोर मिथिया। नाथाय बिथांमोना जोंखौ जे जोंनि बे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा जे जोंहा सिएम बा प्रमद बर' बिथांनि मावनाय, बिथांनि बे जोङो 1.5 बोसोर सरकारावनो दिनै राजुहुवा भाबै बिसिबां गिदिर गिदिर रायजो राजानि थाखाय खामानि मावगासिनो दङ। स्कुल कलेज बायदिसिना लाबोगासिनो दङ। बा डेभेलपमेन्ट खालामगासिनो दं। 1.5 बोसोरनि गेजेरावबो जोङो इउपिपिएल दोलोआ जे बिजेपि आरो इउपिपिएल आरो जिएसपि जे बिटिआरआव सरकार खुंगासिनो दङ। बे सरकारा 1.5 बोसोर जादोंबाबो दिनै बोसोरसेखौ मावनो मोनाखै। मानो होनोबा कर'ना जानानै थांबाय। कर'नानि थाखाय गोबां मानसियानो लकडाउन थकडाउन जानानै थांबाय। बेयाव अफिसियेल खामानिफोरखौ मावनो मोनाखै। बेयाव जोङो रिसेन्टलि मावनो मोन्दों बा 6 माससोल' खामानि मावनो मोन्दों। दा बे 6 मासनि गेजेरावबाबो गोबां खामानि नोंथांमोनहा बयबो रायजो राजा आइ आफाया नुनो मोन्दों जे दिनै गोबां जोंनि बिटिआरआव जे जोंहा मा मोननो थांगासिनो दङ बेखौ बयबो मिथियै नङा। दा बेखायनो बेफोरखौ मावनायखौ नुनानै बिपिएफ हान्जानि किसुमान साननो गोरों हनो गोरों रायजो राजा आइ आफाया दिनै इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै बिथांमोना गावसोरनो जगदान होनो होननानै जोंखौ लेंहरनायलाय जों बेयाव रान्दुनिपारा होननाय गामियाव आइजोफोरा लोब लोब फैबाय। फैनानै बिथांमोना 6 जनसो जयेन जागोन होननानै बिथांमोना जोंखौ लेंहरनायलाय जों थांदों। जोंथ' मिथिया बिथांमोना जे बिपिएफनिमोन। नाथाय बे न'खराव इउपिपिएलनि मानसि दंखायो। मानो होनबा बिहावा जोंजों गोबाव समनिफ्रायनो जोंजों सापर्टखा। बिथांनि बिहामजो बा प्रनिता होननाया जोंखौ लेंहरदों। प्रनिता लेंहरनायाव जों थांबाय। थांनानै बे आइजोफोरा फैबाय। दा बिथांमोनखौ जोङो जोंनि इउपिपिएल दोलोआव एक्सेप्ट खालामनानै लाबाय। दा बेयाव
हरनि गेजेरावनो सोरनि फाव दा बेयाव हरनि गेजेरावनो सोरनि फाव फान्दायनायाव दा बिथांमोनहा जोंखौ उल्था स्टेटमेन्ट होबाय जे फैसा होदोंमोन नाथाय बेयो नंखाय बाथ्रा जों रावनोबो फैसा होआखै आरो जोंहा बेबायदि हुदा गैया BPFआसो गामि गामि न'खर न'खर थाखा राननानै मानसि बायो नाथाय जों बेबायदि बायबोआखै मानो होनोबा जों दिनै थांनाय BTC इलेक्सनावनो गोबां रायजो राजाया सोलायनायखौ लुबैनानै परिबर्तन नांगौ होननानै दिनै सोलायनायखौ लुबैनानै बिथांमोनहा गाजा गोमजायै ओंखारदों दिनै बिथांमोनहा भट होदों कख्लाबारियाव बयनिफ्रायबो बांसिन भट मोननानै जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफआ दिनै चिफ जानो मोन्दों प्रमद बर' बिथाङा दा बेयाव रायजो राजा आइ आफाया बयबो इउपिपिएलखौ मोजां मोनखायो कख्लाबारिनिया दा बेयाव बिथांमोनहासो माने BPF हान्जायासो दिनै कख्लाबारिखौ टारगेट खालामनानै बिथांमोनहा थाखा फैसा होयै होयै जों खोनानो मोन्दों खिन्थु नुवाखै मेगनजों माने रायजो राजाफ्राबो खिन्थादों जे उमुक उमुक गामियाव ओरैबायदि होफैदों नाथाय बेखौनो जोंखौसो उल्था थाखा होनानै मानसि बायदों होननानै बिथांमोनहा जोंखौ फोसावदों बे नंखाय बाथ्रा माब्लाबाबो जोङो बायफेराखै थांनाय BTC इलेक्सनावबो मालाय गावसोरनो सोलायनो होननानै रायजो राजाया आइ आफाया बयबो भट होदों ओंखारबोदों दिनै बिदिनो लोब लोब ओंखारबोदों दिनै कख्लाबारियाव मन्टु बर'आ देरहागोना खाथां बे 100%खा खुनु लरसर साननांगौ गैया आरो गिनांगौबो गैया मानो होनोबा जोंहा GSP आरो BJPआबो भटआ जोंजों दाजाबदेरबाय थांनाय बाराव जोंहा गोबां भट मोनखादोंमोन 4000 बारा मोननानैनो जोंना मानगोनां बिटिआरनि चिफआ चिफ जानो मोन्दों दिनै प्रमद बर' बिथाङा देरहासार जानो हादों दाथ' आरो जोंजों BJPआबो फैबावबाय आरो GSP फैबावबाय जोङो थोजासे जोंनो थाखाय दंखायोखा जों मानो बायलायनांगौ बायनांगौ खोथायानो फैया जोंहा फैसा होनानै सोरखौबा लाबोनांगौनि खोथायानो फैया जोङो दा जोंहा गोबां 18,000 गुबुननिबो मोननो थांगासिनो दं जोङो होनबा जोंहाथ' जोंनि थाखानायखा दा बेखायनो आं बुंनो नागिरदों नैबे BPFनि फाव फान्दायनायाव बे आइजोफोरा हरनि गेजेरावनो सोलायनानै जोंखौ बेफोरबायदि स्टेटमेन्ट होदों बेयो नंखाय बाथ्रा बेयो जों माब्लाबाबो बेनो फैसाबो होआखै आरो जों बेखौ जबरदस्ति खालामनानैबो जों लाबोआखै जयनिं जानायनि सिगां नोंथांमोना बिथांमोनजों एसे सावरायग्रोदोंमोन रायलायदोंमोन रायलायनानैथ' बुंदों नोंसोर गोसो जानानै फैदों नामा बेयाव बुंदों औ जों गोसो जानानैनो नोंथांमोनजों जयेन जानो ओंखारदों आरो गोबां जाबावगोन होननानैसो बिथांमोना जोंनो फोरमायबावदों दा कख्लाबारि समस्तिया फुरा मन्टु बर'नि नामल' फुरा मन्टु बर' 100% देरहागोन रायजो राजा आइ आफाया आं गामियाव हाबबाय सोरनियावबा होनदों 109 घर 100% जोंनिया इउपिपिएल गोजा नैबे बाथ्राखौ बिथांमोनहा जोंनो फोरमायदों दा बेखायनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आङो नैबे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों समस्त कख्लाबारि रायजो राजा आइ आफानिसिम आंनि माने गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो सिबिनाय बावो जे नोंथांमोनहा दिनै इउपिपिएलखौ फोथायनानै इउपिपिएलखौ मोजां मोननानै दिनै बयबो भट होनो ओंखारफिनबावदों आरोबाव नैथि खेब माने थांनाय बाराव प्रमद बर' बिथांखौ जेरैबायदि होदों बेनिफ्राय बांसिन भट होनो ओंखारदों बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ सारा कख्लाबारिनि रायजो राजा आइ आफाखौ इउपिपिएल दोलोनि जानानै रोजा रोजा साबायखर होयो आरो नोंथांमोननिसिम आङो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों
बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360